जोंनि बर' हारिया गावनि राव आरो हारिमुखौ सिबिनो गाराखै आरो बेसोर बिदिखौ नै बर' सावथुन नायना मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। थांनाय 5 मार्चआव बर'नि मोनसेल' OTT प्लेटफर्म न्यूबो एप्सआव बर' सावथुन आर'नाइखौ नुनो मोननाय जाबाय। बेनि थाखायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरा प्ले स्ट'राव थांना न्यूबो एप्सखौ डाउनल'ड खालामना नायनो थाखाय खावलायनाय थाबाय। बर' सावथुन नायना मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। थांनाय 5 मार्चआव बर'नि मोनसेल' OTT प्लेटफर्म न्यूबो एप्सआव बर' सावथुन आर'नाइखौ नुनो मोननाय जाबाय। बेनि थाखायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरा प्ले स्ट'राव थांना न्यूबो एप्सखौ डाउनल'ड खालामना नायनो थाखाय खावलायनाय थाबाय। बै फंबायनाव गैथां दहाय फुंनिफ्रायनो ओंखामखौनो जायाखै बियो। नोंनि बे सेरजा सिफुं दामनाया दोनदो। नोंहालाय बे आंनि सेरजा सिफुंजों मा जाबाय थायोब्लासो बे सेरजा सिफुंखौ नों आं दामाब्ला नों आं लाखियाब्ला बर'नो सोर खिन्थाबावनो जोंनि फिसा फिसौ बे जोंनि मोनसे हारिमु। माथावनि सिख्लाबानो दख'ना दानो रोङा नामा? आदालि आं संनानै थांबा मानो जोनाय जोनाय मोनो ओमफ्राय जुलिनि खाथियाव थाबा मानो मोजां मोनोब्रा? हिनजावखौ मानो लायलै नोंथां?